बे सल'आ जाबाय मोनसे गोमोथाव बिफांनि जाय गासैनिबो साननायखौ सुफुंजोबो। र सुंद'यै मिथिला थ'रो जों गुदिनिफ्रायनो मिथिनोसै। सनापुर मुंनि गंसे गामि दंमोन। बे गामिनि साखाथियावनो जोबोर गिदिर अरनबारि मोनसे दंमोन। बे अरनबारियावनो दंमोन मोनसे गिदिर बिफां जाय मानसि बायदि रायलायोमोन आरो मानसिनि गासै हास्थायनायखौ सुफुंजोबोमोन। नाथाय बे बिफांनि मोनसे बाथ्रा, नोंनि आं गासै हास्थायनायखौ सुफुंजोबगोन, नाथाय बिनि बदलै नोंनि नखरनि नोंनि थैनि जायखिजाया सासेखौ आंनो होलांनांगोन। बिफांनि बिदि बाथ्राखौ दाब दाब जायगानि मानसिफ्राबो मिथियो। बिनिखायनो गोबां मानसिया बिफांनि खाथियाव गावनि हास्थायनायखौ मोननो फैयो। खोरोमदाव, ओइ खोरोमदाव, बबाव थांखो? गोख्रै फै आंनि खाथियाव। औ माहाजोन, मा मावनांगौ? थांलाय थां, बे थेबगाङा बबाव थांखो नायहैलाय। फुंनिफ्रायनो न'आव फैयाखै, बबावबा जौ लोंनासो गोग्लैसोना दं बे। गोख्रै थां, आंखौ लिंहरदों बुं। जागोन माहाजोन, दानो थांना लिंनानै फैनोसै आं। हाब, बे माहाजोन उन्दैयाबा बबाव थांखो? बबाव नागिरनांगौ जाखो बेखौलाय? ओइ लावथाय, जोंहा माहाजोन उन्दैखौ नुदोंमोन नामालै? माहाजोन उन्दै? सोर माहाजोन उन्दैलै? थेबगाङालै, अबावबा नुदोंमोन नामा? अ, थेबगाङा बै गामिनि बिफां गिदिर गैया दालाय, बेयावनो जिरायना दं। बैयावसो दं। दे बिदिब्लालाय उनाव लोगो मोनगोन। नै, आं जाबाय नोंनिखौ। दानिया नों माखौ होगोन? बा थेबगां, नोंनाव जोबोर मेलेम दंलै, जोबोर गेलेनो गोरोंथार माथो। ओमफ्राय नों एथ'ग्राब मेलेम लानानै नोंनि बिदानि सिङावसो थायो। माथो आंनि बादिब्ला न'नि मालिकआ नोंसो जानांगौमोन। ना आं नंखाय बुंदों नामा मेब्ला? जासुलाय थार बाथ्राखौनो बुंदों। बे नोंनि बिदा राममोहननिख्रुइ नोंनावसो बांद्राय मेलेम दं। न'नि मेन मालिकआथ' नोंसो जानांगौमोन। नोंसोर सानैनि बाथ्राया थिगानो, नाथाय राममोहन माने आंनि आदाया जोबोर गियानि ना। गासैखौबो सानै हनैसो मावखायो मानसिया। आफायानो आंखौ बुंलांदों, आदाया जेखौ बुङो बेखौनो ला। हाबाब थेबगां, नों बाथ्राखौ बुजिया। नोंथ' दायो उन्दै गथ' नंलाना बिदानि गासै बाथ्रा मानिनो। नोंनिबो गावनि आलगा जिउ दं। बेसेबांथो मालायनि खिबु सोलाबाय थानो। करेक्ट, एकदम सैथो बाथ्राखौनो बुंदों नों जासुला। थेबगाङानो बिनि सायाव एसे साननांगौ। आंबो सैखायालै आदाखौ खालि रायबायल' थायो। बेरायनायखौबो रायबायसो थायो। हाबाब, जोंनि दायो सेंग्रा बैसो। दानो बेरायना लायाबा, दानो उदां उदां थायाब्ला माब्लाथो बेरायगोन? जोंनाबोथ' बिदा दं माथो। जोंना बिदाफ्रा जोंखौ खानानै लाखिया माथो। माहाजोन उन्दै, नों बेयावसो दं। मा जालायखो? मानो लिंफैलायखो? नोंखौ माहाजोना लिंहरदोंमोन। गोख्रैनो थ'दो माहाजोन उन्दै। थांग्रो, आं थांगासिनो। नङा, लोगोसेनो थांखानो होखादों माहाजोना। थांग्रो होनब्ला आं थांगासिनो। जागोन दे, नाथाय दा आंखौ माहाजोना रायब्ला नोंखौनो लोगोसे फैखायाखै बुंगोन आं। मोजां मुंखौनो मोनदोंलै नों थेबगां, माहाजोन उन्दै। थादोलै नोंसोर, आं थांनोसै, उनाव लोगो मोनगोन। बन्दु, मोजां खोना होबायलै नों दिनै थेबगांखौ। औलै, बे मानसिया जाम्बा बारदै खिन्थु। बेनिखायनो बिदाजों रायजाबाय थायो स्वाटा। थौ जोंहाबो थांनोसै न'आव। थेबगां, नों आंनि बाथ्राखौ मानो मानियालै? एथ'ग्राब गिदिर जाबाय, मानो एसेबो खामानि मावा नों? इयुननि बाथ्राखौ सानगोन ना सानाखै नों? नोंबो जासुला आरो मेब्ला बायदिनो जालांबाय बिसोरजों बेराय बेराय। नोंखौ आं बेसेबां बुंनांगौ, बिसोरजों लोगो दाजा। बिसोर मोजां मानसि नङा। गोदो स्कुलाव थांनो होबा खान्थाल दंफां, थाइजौ बिफां गाखोना थाग्राया दासो मेलेम खाथिनो हायाखै। थां, फोथारनिफ्राय मोसौफ्रा लानानै फै। दाहोना थानानै आंसो मोसौफोरखौ लायनांगौ। आं एथ'ग्राब खामानि मावब्लालाय दाहोनालाय माखौथो मावगोन? ओरैनो जागारगोन नामा नों? दिनैनिफ्राय गासै खामानि मावजोबनांगोन, नङाब्ला गरसे फैसा मोननाय नङा नों। थां, मोसौफ्रा लाना फै। जागोनलै जागोन माहाजोन बाब, नोंनि बुंनायानो जाथोंसै।
बे मानसि सासेजों मा जाबावगोनथाय आं जेबो मिथिला। सानसेखालिनि बाथ्रा। राममोहना थाबायनानै दाबसे जायगायाव थांबाय थादोंमोन। बे लामाजोंनो मेब्ला आरो जासुलायाबो थाबायनानै फैबाय थादोंमोन। बिसोरखौ नुनानै राममोहना बुंबाय, जासुला आरो मेब्ला रथ'लाय, नोंसोरजों आंहा मोननैसो बाथ्रा दं। औ बादा, बुंलाय मा बाथ्रामोन? नोंसोर थेबगांनो मा बुद्धि फोरोंबाय थायोलै? नोंसोर बेखौ मानो लोगो लाफाबाय थायो? नोंसोर बेकार बेरायबाय थाग्राखाय बेखौबो बेकार खालामनो नागिरदों नामा नोंसोर? नोंथांनि फंबायासो जोंजों बेरायबाय थायो, जोंथ' बेखौ लाफायाना। गावनि फंबायानो जाम्बा आदुआ बेखौ बुङा। साला हारामिफोर, नोंसोरनो बेखौ बुरखायना लाफाबाय थायो। नोंसोरखौ आं वार्निं होबाय, खिन्थु एबारनिफ्राय बेजों बेरायबाथाय दिगदार जागोन। बन्धु, माहाजोन राममोहनाथ' जोंखौ जोबोर जारिनानै थांबाय माथो। आयै, नों बेयावनो थाथ'। जेब्ला आं लिंहरगोन अब्ला फैब्लानो जाबाय दे आयै। बिफां राजा सिखारदो, आं फैदों जोबोर गोजाननिफ्राय, नोंथांनि खाथियाव माबा मोनसे मोनलांगोन सानना। नोंहा मा जेंना जादों मानसि? आंनि खाथियाव फैनो गोनां जाबाय। आंनि मुङा बायाम, आं लखिनगर गामिनिफ्राय फैदों। नोंथांनि खाथियाव आंनि मोनसे जेंना लानानै फैदों। जोंहा जोबोर गोरिब, आंनि आइयाबो जोबोर बेराम जाबाय थायो, बिनिखायनो आंखौ जोबोर माहाजोन खालामनानै हरदो बिफां राजा। नोंखौथ' आं माहाजोन खालामनो हागौ, नाथाय नों मिथिखागौ जानांगौ, नोंनो माबा मोनसे होनायनि बदलै आंनोबो नोंनि थैनि सोमोन्दोनि सोरखौबा होलांनो नांगोन। होलांगोन बिफां राजा, होलांगोन, आं लाबोखादों। जोबोर मोजां बाथ्रा, सोरखौ होलांगोन? आंनि आइखौ आं नोंथांनो होलांगोन। मा, नों नोंनि जोनोमगिरि बिमाखौनो होलांगोन? नोंखौ बिमाया उन्दैनिफ्रायनो दुखु खस्थ'जों फेदेरबोबाय, दानिया नों बिमाखौ नायनांगौ समाव बिमाखौ दान होनानै माहाजोन जानो ओंखारबाय। औ बिफां राजा, आंनि आइया बुंनो हाया बबि, आरो आंनि बिसिया आंनि आइखौ सैया, आरो आइनि बैसोबो जाखाबाय, बेनिखायनो आं आरो आंनि बिसिया बेखौनो थिरांथा लाबायदि आइखौ नोंथांनो होनानै जों माहाजोन जानो बोर लानोसै। बिमाया फिसालानि थाखाय इसांखौथ' खालामनो हाखागोन। दे, हमना लाबाय, नोंनि बाथ्राया थिग, नाथाय नों बिमाखौ अराय समनि थाखाय नुनाय नंला, नोंहा एसेबो दुखु जाया नामा? माखौ दुखु जानो, बयबो सानसेबाबो थैखायो। बिमानि खुसिया फिसाफोरनावनो थाखायो, बेनिखायनो आंनि आइनि थाखाय जुदि आं माहाजोन जायो अब्ला आंनि आइया खुसिसो जागोन। दे, नों बिदिनो सानबाय जेब्ला, नोंनि साननाय बादिखौनो मावनोसै आं। नोमाखौ लिंहरदो बेयाव। बिनि उनाव बायामा बिमाखौ लिंहरनायसै। बिफां राजाया दरजा मोनसे खेवनानै होनायसै। बायामा बिमाखौ दरजा सिङाव थिनहरनायसै। बायामनि बिमायाबो दरजा सिङाव हाबलांनायसै। बायामा बिमाखौ बिदि हाबलांबा बेमार हामो आरो बुंनो हाग्रा जाफैनो बुंना थगायनासो लाबोदों। बिफां राजाया बायामनो माहाजोन जानायनि बोर होनायसै। बायामा जोबोर खुसियै न'आव थांफिननायसै। खोरोमदाव, ओजों फैनायसाय। औ माहाजोन। जिराय, नोंजों माखासे बाथ्रा रायलायनांगौ दं। मा बाथ्रा रायलायनो? आच्छा खोरोमदाव, नोंहा रावबो गैया नामा? बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर? ओंहो गैया माहाजोन, आं उन्दैनिफ्रायनो गुबुनावसो थानानै देरखादों। आंनि बिमा बिफाया सोर आंथ' मिथियानो। अब्ला सोमस्रिखौथ' नों सिनायखायो जानांगौ? औ सिनायो माहाजोन, सोमस्रि आयानोथ' आंखौ उन्दैनिफ्राय फेदेरबोदों, मोजां मुं होदों। नाथाय नोंथाङा बेखौ माबोरै सिनायो? सोमस्रिया नोंनो गांसे लाइजाम लिरनानै हरदों, फरायनानै नाय, नों गासैखौबो मिथिजोबगोन। फिसा खोरोमदाव, आसा खालामो नों मोजांनो दं। नों मिथिखागौ आं नोंनि जोनोमगिरि बिमा नङा होननानै। नाथाय फिसा खोरोमदाव, नोंनो आं फंसे बाथ्राखौ माब्लाबाबो खिन्थायाखैमोन। दिनै आं बे बाथ्राखौ नोंनो खिन्थानो सानदों। नोंनि जोनोमगिरि आइया दाबो दं फिसा, सनापुर गामियाव थायो। बेनि मुङा अनजालि। नों बेखौ थाबैनो खनसे नायहैथार फिसा, खनसेबाबो नायहैथार। नोंनि आइ सोमस्रि।
माहाजोन आंनि जोनोमगिरिया दाबो दं दायो आं मा खालामनि माहाजोन नों थांनाया गाहाम जागोन खोरोमदाव बे लाइजामखौ मास मोननै सिगांनो दैथायहरबायमोन नाथाय नोंखौ सोर खोरोमदाव सिनायासै बिनिखायनो नोंनाव थि समाव सफैयासै दहाय आं पस्ट अफिसाव थांनायावसो नोंनि मुंखौ नुनानै लानानै फैबाय आं जिखि जादोला खोरोमदाव नों नोंनि जोनोमगिरि बिमाखौ नायहैदो थां नोंखौ गसाया नायहरदों असे जोनोमगिरि बिमाखौ नायनो खाबु होदों बिनिखायनो खोरोमदाव थांदो नों दानो औ माहाजोन थांगोन आं दानो थांगोन खोरोमदावा सनापुर फारसे आगान सुरनायसै सनापुर गामियाथ' बयजोंबो मिथिजानायखा मानोना बे सनापुर गामिनि खाथियावनोथ' दं बै सोमोनांथाव बिफां जाय मानसिनि गासै लुबैनायखौ सुफुङो खोरोमदावाबो बै बिफांनि बागै बारा नङा एसे एनै खोनादों बियो सनापुर गामियाव मोनहैयो दे मोनफैबाय दे सनापुर गामियाव दानिया अनजालि मुंनि आइजोखौसो नागिरनांगौ जाबाय आदै रथ'लाय औ बुंलाय नोंनो मा मदद नांगौ दा नोंनोबो बै बिफांनि जायगाखौसो नागिरदों नामा नङा नङा आदै आं जेबो बिफांखौ नागिराखै सनापुर गामिया बेनो नङा दालाय औ बेनो नोंथाङा आंनो खिन्थानो हागोन ना बे अनजालि बुंनाय आइजोनि न'आ बबेखिनियाव ए अनजालि बिथिं सिदा थांबाय थानानै जोबथा न'आनो बिस्रानि न'आ खोरोमदावा बै मानसिया बुंनाय न'सिम थांनायसै आरो गाबज्रिहैनायसै न'आव सोरबाफोर दंना सोरखौ नांगौ नोंनो सेंग्रा खुलुमबाय आयं आंनि मुङा खोरोमदाव आं अनजालि मुंनि आइजो सासेखौ नागिरबोदों खोरोमदाव नों सोमस्रिखौ सिनायोना फिसा औ सिनायो आयं बेनोथ' आंखौ उन्दैनिफ्राय खांदों फिसा नों गोरोन्थि समावसो फैफ्लांबाय नों दायो नोंनि नोमा अनजालिखौ नुनाय नंला माने नोंनि नोमाया बे बुहुमाव गैला मास मोनसे सिगांनो थैनानै थांबाय मा नाथाय बेफोर माब्रै जाखो मा बुंबावनो फिसा इसोरनि गेलेनायाव सोरथो देरहायो मास मोननै सिगां जेब्ला नोमा अनजालिया जोबोर गोसा लोमजादोंमोन अब्ला सोमस्रियाबो बेयाव फैदोंमोन अनजालिया सोमस्रिखौ बुंबाय थादोंमोन फिसाखौ थैनायनि सिगां खेबसेब्लाबो नायनो गोसो दंमोन बेनिखायनो सोमस्रिया नोंनो गांसे लाइजाम लिरदोंमोन नों मोनाखै नामा आयं लाइजामखौ आं दिनैसो मोनदों बेनिखायनो हाखु दावरा फैथारबाय आं अनजालि फिसाया नोंखौ फैगौ साननानै सानफ्रामबो बे खामसालियावनो जिरायनो सानसे नेबाय थायोमोन बिदिनो नेयैनो बुहुमखौ नागारलांबाय बियो दे मोजाङानो जाबाय दे गसाया बिनि खाफालाव सुखुनि आयदाखौनो होनो बावदोंमोन खोमा जोनोमनिफ्राय थैजासिम दुखुल' दुखु थेवबो मोनसे आसा थालांबाय आरो गावनि फिसा खोरोमदावखौ खेबसे नायलांनो खोरोमदावा बोरायनि बिदि बाथ्राखौ खोनानै जोबोर दुखु जाबाय गोसो सिङाव सानबाय आं मास मोननै सिगांनो फैनो हानायमोनब्ला लाइजामा आंनि आखायाव थि समाव सफैयोमोनब्ला दिनै आं आंनि जोनोमगिरि आइखौ नुगौमोन ओमफ्राय आयं आंनि जोनोमगिरि आइया आंखौ मानो खाङासै आं माबोरै सोमस्रि आइनि आमोलावसो देरबाय बिनिबो जोबोर गिदिर जाथाय दं फिसा नङाब्ला सोर बिमाया गावनि जोनोम जागोदान फिसाखौ गावनिफ्राय गोजान खालामगोन बेफोर गासैबो नोंनि नोम्फानि थाखायसो जाजोबदों आफानि थाखाय मा जानायमोन आयं आंनो रोखा खिन्थालाय नोंनि नोम्फाया जोबोर जुमाय फाग्लामोन सानफ्रामबो जुमाय लोंनानै नोमाखौ बुबाय थायोमोन जेब्ला नों जोनोम जाबाय अब्ला नोंना नोम्फाया नोंखौ बै बिफांनि खाथियाव लांना नोंखौ दान होना गोबां रां बिनो सानबाय बिदिखौ नोंनि नोमाया मिथिना सोर लांखोमाना सोमस्रिनो हैना दोनहैबाय सोमस्रिया नोमानि उन्दैनि लोगोमोन बिनिखायनो अराय समनि थाखाय गावनि बिखानि असे फिसाखौ सोमस्रिनो गथायना फैबाय आरो गोबाव सम बबावबा खारनानै थाहैबाय जेब्ला नोम्फाया थैबाय अब्लासो बियो गामियाव आगान होफैदोंमोन नाथाय नोंखौ नायनो मोनैयावनो दिनै थैनानै थांबाय आइजों जोबोर इनाय खालामदों बियो दिनै बे मानसिया थांनानै थाब्ला दानो बिखौ गोदोना सेरथे हैगौमोन आं मोजाङानो जाबाय बै समावनो थैखाबाय ओमफ्राय आयं नोंथाङा सोर आइनि खुरमाफोर जायो नामा ना आइया नोंथांनि फिसाजोमोन नामा नोमाया आंनि फिसाजो बायदियानोमोन नोंनि आबौजों आंजों जोबोर मोजां लोगोमोन आं नोम्बौनो खोथा होलांदोंमोन थैनायनि सिगां आं थैजासिम नोमाखौ आबदाल लागोन होनना नोंथांनि जोबोर साबायखर एथ'ग्राब गोबाव आंनि आइखौ नायनायनि थाखाय नाथाय आंनाव बेबादि जेबो बेसेन गोसा जिराद गैया दि नोंथांनो होलांनो आंनो जेबो नाङा फिसा बेथ' आंनि मावनांगौ खामानिखामोन नों बेयावनो थाथ' खोरोमदाव
खोरोमदाव नै नोंनि नोमानि मोनसेल' सावगारि दं नों बेखौ लानानै थांदो। खोरोमदावा बिमानि सावगारिखौ आजावनायसै आरो नायनायसै। बिमाखौ मोगथाङाव नुवासै नाथाय सावगारियावथ' नुबाय। बियो गोसोआव सानबाय, गोसोखौ गोजोननाय मोनबाय। बिनि उनाव खोरोमदावा बोरायनिफ्राय बिदाय लानानै थांनायसै। बियो थाङै थाङै अरननि जादुनि बिफां खाथियाव मोनहैबाय। बियो मिथिया बे जादुनि गोमोथाव बिफाङा बिनि खाथियावनो दं। हाय आंनि खाफाल, जोनोमगिरि बिमाखौ नायनो खाबु मोनदोंमोनसो, नाथाय गैया, खामानि जायाखिसै। मानसिनि जिउआ मानो एथ'ग्राब खस्थ' जायोब्रा। नाथाय आं मानो बे बोरखौ मोना? आंथ' सानफ्रामबो उदै बुंजासे ओंखाम जानायनिसो बोर बिदों। जों बिबायारिफ्रासो मिथियो उदै खालि उन्दुनायनि दुखुखौ। आं मालायफोरनि बायदि धोन दौलत जेबो बियाखै। आं बेफोरखौ मिथिया। फिसाब्लाबो गिदिरब्लाबो आंनो नोंनि थैनि सोमोन्दोनि सोरखौबा होलां। बिनिफ्राय नों आंनिफ्राय बोरखौ लानानै थां। आं थागोन नोंनि खाथियाव। बियो जा बिदों बेखौनो बिनो हो। हाबाब सेंग्रा, सोर जाखो नोंलाय? मालायनि थाखाय गावनि जिउखौ खैफोदाव गोग्लैना लानो नागिरदों। आंहा थांना थानायनि जेबो थांखि गैला, बिनिखायनो आं गावखौ दान होनोसै। नों बे मानसिनो बोरखौ होदो। बेथ' जानाय नङा। नोंथ' बिनि थैनि सोमोन्दोनि नङा। बिदिब्ला नोंखौ आजावथावनाय नङा। मदद खालामनाया थैनि सोमोन्दोनि जालायनाङा। मानसिनि धोरोमानो गावजों गाव मदद होलायनाय। बेनिखायनो आंखौ लाखिदो, बिनो बोर होदो। नोंनि बाथ्रायाबो थार। जोबोर गियानि खोमालै नों सेंग्रा। नोंखौ जाय बिमाया जोनोम होदों बियो जोबोर भाग्य गोनां। नों थालांनो सानथारबायबा हाबलांदो नों बे दरजाजों। खोरोमदावा खोमसि खोमसि थाबायलांबाय थाबाय। ससे थांनानै बियो एसे सोरां नुहुरबाय। बियो सोरां फारसे आगान सुरनायसै। खोरोमदावा सोरांखौ मोननाय लोगो लोगो बियो नुबाय सानैसो मानसिया दरजायाव दं। मानसि सासेया बिखौ बुंबाय, बरायबाय सेंग्रा, बरायबाय। नोंखौ जोंनि बे मायापुरि रायजोआव बरायबाय। नोंथांमोना सोर? बेयो माबायदि जायगा? गिनो नाङा सेंग्रा, नों गिनो नाङा। आं जाबाय मायापुरि रायजोनि राजा अलंबार। नोंनि गोसोआव गोबां सोंलु दं जानांगौ। थौदो जों मेहेलाव थांनानै रायलायदिनि। सेंग्रा, नोंनि मुङा मा? आंनि मुङा खोरोमदाव। बिनिफ्राय बियो माबायदि जायगा? ओमफ्राय बे बुंग्रा बिफाङा मा? आरो मानसि सासे लानानै बोर होग्रा नोंथाङा मा खालामनो सानदों? आरो आंखौ बेयाव मानो लाबोदों? बुंगोन आं सेंग्रा, नोंनि गासै सोंनायनि फिननायखौ होगोन आं। बे रायजोआ जाबाय मायापुरि। बे रायजोखौ आंनो दादों आरो बै बुंग्रा बिफांखौबो आंनो बानायदों। नाथाय मानो? नोंथांनि बै बिफाङा जे मानसिखौ लुगैहोनानै गावनि बिमा बिफाखौ दान होनानै माहाजोन जानायनि बोर बिगासिनो मानसिफ्रा। बिसोर गुबुनाव आलाय सिलाय जास्लायस्लाय आंनि रायजोआवनो थाफैदों, बेखौनो आं सानो। आं लुगैहोआब्ला बिसोर बिमा बिफाखौ मा गुबुनाव गारना फैनाय नङामोन नामा? आं बिसोरखौ लुगैहोब्लाबो होआब्लाबो बिसोर सानसे ना सानसे बोराय बुरै बिमा बिफाखौ लामायाव हगारना फैखागौमोन। आरो जाय बिमा बिफाखौ सिबियो, सनमान खालामो, बिसोरखौ जेसेबां लुगैहोब्लाबो बिसोर बिमा बिफाखौ दान होआ। आं बेयाव जाय नेवसिजादों, गारजादों, मुगैजादों, बिसोरखौसो बुथुमनानै बेयाव दोनफैदों। नाथाय मानो? नोंथाङा बेबायदि खालामना मा मोनदों? खुसि मोनदों। आंजों जा जाथाया जादों बेबादि गुबुनजोंबो जादों। नाथाय जेब्ला गावनि आंगोजों नेवसिजायो अब्ला मानसिया बायफ्लेलाङो आरो बेनिफ्राय बे हाखरनिफ्राय माब्लाबाबो ओंखारफिननो हाया। बिनिखायनो आंनि रायजोआव बैबादियासो फैनो मोनो जाय गुबुनजों नेवसिजानाय, गारजानाय। बेयाव बिसोर गासै मोनजोबो, बिदा फंबाय, बिमा बिफा। आं बिसोरनो गोदान जिउ खुंनायनि लामाखौ दिन्थियो। महाराजा अलंबार, नोंथाङाथ' जोबोर मोजां खामानि मावदों। नोंबो मोजां खामानि मावदों खोरोमदाव। दिनैसिम रावबो गुबुननि थाखाय गावखौ दान होआखै। नोंनाव माबा ना माबा बाथ्रा दं। बिनिखायनो खोरोमदाव, नों आंजों खामानि माव। दिनैनिफ्रायनो, दानिफ्रायनो मोनसे गोदान संसार दालां। आयै, आं दिनैनिफ्राय गोदान संसाराव आगान होनो नागिरदों। आंखौ बोर सारस्रि हर आयै।